Adik, fै जिराय औ आदै मामोन आखौलाय माथो लादों नोंसोरलाय बेखौनोथ' आदै आं एसे खर'आ गाज्रि जागासिनो बै सोरबा सिख्ला सासे हरदोंनो बेखौथ' फिस्लायाखै आदै नाथाय बै सिख्लायाबा बै सिनाया गारा बेनो मानो थाखाय आखाइयाव गलाब बिबार हरो बै बिबारा बेनि थाखायनोथ' आदै आं जाहोनखौनो हमना मोनाखै नाथाय मानि थाखाय बे फंबाया एसे सानाखौ हवालासिनो बै समायना सिख्लानिफ्राय मानि थाखाय बिबार लानानै फैखो आच्छा माबोरैथो महरालाय महराथ' नायनो जोबोर समायना नाथाय बिनि आखल आखुखौसो आङो मिथिना मोनासै बेबायदियाव आदै आं बिनि थाखायनो सानदों महरा समायना होननानै बियो मानो थाखाय गलाब बिबारखौ मानो लाबोखो आदै बेखौथ' बे बुजिनांगौमोन ना आदै सोर सासेथो लानो सानदों बे आंनि थाखाय नङा आदै नों बेखौ गोरोन्थि सानदों बे आंनि थाखाय नङा बे जाबाय गावनि थाखायसो हरदों बे गलाब बिबारखौ आंनि थाखाय नङा आदै माबे गामिखौ मोन्दोंमोन आं नैबे दंफां सिङाव लोगो मोन्दोंमोन आदै बै जोंनि गामिनि बै दंफां सिङाव आदै दालाय माथो खालामनो सानदों नोंसोरलाय आदा गिदिर साहा एसे लाना फैलाय आदैनि थाखाय नैबे आदायासो दा मा बुङो आच्छा मुंखौ मा बुंदोंमोन बियो अनजालि मुङाथ' समायना अनजालि नाथाय बिनि आखल आखु मिथियालासे बिदिब्ला मा खालामगोन आरो औ आदै आदै एसे साहा लोंदो नामा आदैया जिरायलाय आदै बेखौनो एसे सावरायनोसै मा जायो फैलाय आदा आच्छा बै समफोरो जोंनि गामियाव दि मोनसे फांसन जागोन बेवहायलाय सोर सोर माथो बाहागो लागोन आं आदा गिदिरखौ ओमफ्राय फंबायखौ होदोंमोन आदा माबायाव आं बै फांसनाव फंबायखौ एसे डेन्सनि एसे गोरों नालाय फंबायखौ होदोंमोन ओमफ्राय आदा गिदिरखौ मेनेजार माने सिक्रेटारि फाथिदों नालाय बेयावनो थाथोंसै आं आरो न'आव आलासिबो फैगोन नालाय न'आवनो थानोसै बिदिनो खेराइफोर दङ नामा बिदिनो बेबायदिथ' आदा गिदिराबो जेबो बुंथ'वाखै लिंदोंना लिङाखै बेखौ आं मिथिथ'वा दा आदै आं बेखौनो सानदों बिनि बिबार हरनाय जाहोनखौसो मिथियाखै आं बेयो उनाव जासिगोन दानिया फंसे बाथ्रा बै हानि बारिखि थानाय हाग्रा एसे दानस्रांना हैनाय नोंसोर सानैबो जायो एसे गय गायनो सानदोंमोन जायो